मोनसे बिग ब्रेकिं निउज क'क्राझार जिल्लानि दतमा बाजाराव सिनाय मोनै दुथां सुबुङा थरसे ग्रेनेड खुबैदों। दतमा बाजाराव थानाय समेन सरकार मुंनि सासे गलादारनि गेलामाल दखानाव खुबैदों ग्रेनेड। सिनाय मोनै सुबुङा समेन सरकारनि गेलामाल दखानाव ग्रेनेड खुबैदोंमोनब्लाबो ग्रेनेडआ बेरफ्रुयैनि जाउनाव दखानदारा रैखा मोनो। जाथायथिलियाव पुलिसआ नुजाथिनानै जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनायजों लोगोसे संदाननाय खामानिखौ जागायदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआर हालामाव गोजोन फैनायनि बाथ्रा बुंबाय थानाय समावनो बेबायदि गिख्रंथाव जाथाय जानाया ओनसोलनि सुबुंखौ गिखांनाय सोमजिहोदों। मोनसे बिग ब्रेकिं निउज क'क्राझार जिल्लानि दतमा बाजाराव सिनाय मोनै दुथां सुबुङा थरसे ग्रेनेड खुबैदों। दतमा बाजाराव थानाय समेन सरकार मुंनि सासे गलादारनि गेलामाल दखानाव खुबैदों ग्रेनेड। सिनाय मोनै सुबुङा समेन सरकारनि गेलामाल दखानाव ग्रेनेड खुबैदोंमोनब्लाबो ग्रेनेडआ बेरफ्रुयैनि जाउनाव दखानदारा रैखा मोनो।